2019 मायथाइनि 12 फेब्रुआरि खालारखालि जम्मु काश्मीरनि पुलवामायाव जाथाय जालांनाय बे जाथाया दिनै सारा भारतावनो मोनसे दुखुनांथाव जारिमिनारि सान जाना थादों। बे दुखुनांथाव जाथाय जानाय सानखौ दिनै सारा भारतावनो भारतनि गोसोम सान हिसाबै गनायना लादों। बे जाथायाव गासै 40 सा CRPF जवानफोरा अबथिरायै जिउ गोमानांदोंमोन आरो बे जिउ गोमानांनाय CRPF जवानफोरनि गेजेराव बर'नि आगोमा फिसा मनेश्वर बसुमतारी बिथाङाबो सासे। बिटिआरनि सिङाव थानाय तामुलपुर जिल्लायाव दिनै मनेश्वर बसुमतारी बिथांनि बे गोसोखांथि थामथि मुंख्लं सानाव साखाथियाव थानाय CRPF बिथांमोन आरो गामिनि रायजो राजाफोरा बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांनि नखराव दुखु फोरमायथिहैदों। मनेश्वर बसुमतारीनि जि थामथि मुंख्लं सान बेखौ जोङो दिनै जोंनि नखरनिफ्राय फुंनि आरज गाबनानै आफा आनान गसाइनाव आरज गाबदों जोङो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो इयुनाव बेफोरबायदि जाहाथे जाथाया आरोबाव जाबावला बेखौ जोङो आफा आनान गसाइनाव आरज गाबदों आरो बिथांनि जि मुसुखा बेखौ नुनानै जाहाथे इयुनाव जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे भारत हादरखौ सिबिनो थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो नखरनिफ्राय बे मुसुखाखौ जेसेबां हायो एसेबां मोजाङै लाखिनो जोङो नाजाबोदों आरो फैबाय थानाय समसिम जेसेबांसिम जों हागोन एसेबांसिम जोङो बेखौ मोजाङै लाखिनो थाखाय नाजाबोगोन आरो इयुनावबो जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ अराय गोजोरथि लाखिनो थाखाय जोंनि नखरनिफ्राय जोङो अराय सम नाजाबोगोन आरो मोनसे खोथाखौ जोङो खोब माने गोजोननाय मोनदों जे बिटिसि सरकारा मोनसे बिथांनि मुङाव मुसुखा बानायदों आरो बे मुसुखाखौ तामुलपुर जिल्लानि कलबारि गोजौ फरायसालियाव गायसनदों आरो बेखौ जोङो सोब गोजोननाय मोनदों जाहाथे बेखौ इयुनाव बिटिसि सरकारा जिहेतु गायसनबाय बे हिसाबै बेखौ जाहाथे सरकारनिफ्रायबो जाहाथे बेखौ फालिनो नाजायो जोंनि नखरनिफ्रायथ' जोङो अरायसम फालिखागोन आरो बेखौ बिटिसि सरकाराबो जाहाथे जिहेतु सरकारानो बेखौ बानायदों बे हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बेखौ 14 फेब्रुआरि बिथांनि जि मुंख्लं सान बेखौ जाहाथे जेराव मुसुखा बानायदों बेवहाय जाहाथे बिटिसि सरकारनिफ्रायबो फालिलांबाय थायो बेखौ जोङो होनाय थाबाय। बे मुंख्लं सानाव जोंनि खाथिनिनो गिरुवा आर्मि केम्पनिफ्राय बिथांमोननि अफिसार बिथाङा फैनानै जोंनि न'नि जि मुसुखा बेवहाय बिबार बावफैदों जों बिथांमोनखौबो नखरनिफ्राय साबायखर होदों जे दिनै फायखि हान्जायाबो बिथांखौ बावनानै थाङाखै आरो गोबां सुबुंफोरा खबर लाफैदों बेनि थाखाय जोङो नखरा जोबोर गोजोननाय मोनदों जे जोंखौ दिनैसिमबो बावाखै बा जोंनि दुखु समावबो बयबो जोंजों खौसेयै गसंफादों बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों जों नखरनि जानानै।